Hello दोस्तों, welcome to my YouTube channel. जोंना नै दिनै बेवहाय फैनायनि टारगेटआनो जाहैबाय थाम्बनेल खेबनायमोन। मेथाइ जानो फैनाय दा दसे उनाव नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिगोन आं थाम्बनेलखौ माबोरै खेबदों। ओमफ्राय बे चेनेलाव गाबोननिफ्राय गोदान भिडिअ फैबाय थासिगोन, रेगुलारलि फैसिगोन। सप्तायाव मोनसे भिडिअ लाबोगोन। आं कुरकुरि जाग्रोसै। सप्तायाव बाच्चो क्या? चेनेलखौ साबस्क्राइब आरो शेयार खालाम। लाइक खालामो खालामा आं मिथिया, चेनेलखौ साबस्क्राइब खालामनांगौ आरो शेयार खालामनांगौ। सप्तायाव बाच्चो क्या? हिरो पन्थी चैनल को शेयर खालाम आरो सब्सक्राइब खालाम। छोटे बच्चे हो क्या? यूट्यूबर बे जोंनि फिजौनि एक्ट्रेस मिथिबाय? यूट्यूबरा बिदि रागा बुङो। रागा नङाबा जायालै, बिसोर शेयर खालामा। सब्सक्राइब खालामो खालामा आं मिथिया, खिन्थु शेयारा जाथारनांगौ। लाइकखौथ' खालामाबा बरजाया, शेयार जानांगौ। मथा मथि शेयार जेसेबां हागौ शेयार खालाम, साबस्क्राइब खालामो खालामा बे नोंसिनि खोथा। टिप्स फैनांगौ होनदों ओमफ्राय जायगायाथ' एसे मोजां। कुरकुरि जादों। This is कुरकुरि। गैला मेथाइया। गैला जाबाय। एबार मेथाइ होदो। सासे मेथाइ गारहरना होदोब्रा बे समावनो। जानोसै। मोनसे हर मोनसेल' होयोब्रा मा? मोनसेल' होनानै सानजों बिसिना जागोनब्रा मा? मोनसेया गारहरफिनदो। बारजों बिरखारो। हानुलाय बिसिनानै नोंहासो हरनांगौ दा। नों ओरै हानोल'ब्रा, बेबो मोनसे थाम्बनेल जागोनब्रा उनावहाय। बिसदो जोंहाबो जानोसै। दाना आंखौ बोखाव। ओरैखौबो बोखांनायखौ। रैसुमै। फाइनाली गाइस दिनै भिडिअ शुटिंआ जोब्बाय, थाम्बनेल खेबफैदोंमोन। थेंक इउ गाइस, थेंक इउ। आरो शेयार खालाम भिडिअखौ।